गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, रायजोनि शिबसागर जिल्लायाव सासे आइजोआ गावनि नसुंसेनि नखरनि मानसिया गावखौ बोलि होनो नाजादों होननानै दाय जाबसिनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया शिबसागर जिल्ला नाजिरानि बिहबर ओनसोलाव मसवा मुन्डा मुंनि सासे सुबुङा दोनखुमानानै दोननाय दोहोनखौ मोनफुंनो हास्थायनानै मानसि बोलि होनो नाजानायनि अजद थिखारदों। जाथायाव बोलि होजानो नागिरनाय आइजोआ फोरमायनाय बायदिब्ला, दायनिगिरिया गावनि नसुंसेयावनो थायो आरो बेनि सायाव थांनाय सप्तानैसोनिफ्रायनो नोजोर होबाय थादोंमोन। मसवा मुन्डाया आइजोखौ लोगो हमनानै आइजोनि सिगाङाव हा सिङाव फबनानै दोननाय दोहोन आरो बेखौ दिहुननो थाखाय मानसि बोलि होनांगौ होननानै फोरमायो होननानै आइजोआ फोरमायदों। जुदि आइजोआ गावनि जिउखौ बोलि होनायाव दान होयोब्ला आइजोनि बिमानो 2 लाख रां होनायनिबो खोथा होयो होननानै मिथिनो मोनदों। नाथाय बिनि खावलायनायखौ गनायाब्ला आइजोखौ जर जुलुमैब्लाबो लांनानै बोलि होगोन होननानै हुमखि होदों होननानै आइजोआ फोरमायबावो। मसवा मुन्डानि हुमखि होनायाव आइजोआ पुलिस थानायाव थांनानै गासै बाथ्राखौ फोरमायो। आइजोनि बाथ्राखौ खोनानानै पुलिसआ मसवा मुन्डा मुंनि न'आव सौहैनानै मिथिनो मोनोदि आइजोआ थानायाव खौरां हैनाय लोगो लोगोनो मसवा मुन्डाया न'निफ्राय खारखोमायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, रायजो सरकारनि एडभान्टेज पजिशननि देहायारि नोरजिया खथायाव थिसनथाइ मोननो थाखाय नंखाय फोरमान बिलाइ बानायग्राफोरनि हेंथायै गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय सरकारा सावरायगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि बेबादि थासारियाव नुजाथिनाय गुबै दायनिगिरिया जादों देहायारि नोरजियाफोरनि नंखाय फोरमानलाइ बानायग्राफोर। मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ आसामाव दावबायफैनायजों लोगोसे खमैबो 45,000 गोदानै थिसनजानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारि खुंगोननि सायाव गिबि मन्थ्रिया थांनाय सानखालि खौरांगिरि मेल लादोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बुंदों दि माखासे नोरजिया बिजाथिफोर दं जायफोर मेडिकेल आनजादाव उथ्रिसारनो हायाखै, बेनिखायनो बेसोरनि आनजादनि फिथायखौ हमथानानै दोनथ'नाय जादों। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिबावो, बैफोर बिजाथिफोरनि फोरमानलाइनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय रिक्रुटमेन्ट कमिसननो आर'जलाइ लिरहरनाय जागोन आरो नंखाय देहायारि नोरजियाफोरनि फोरमानलाइ दिहुननायनि दाय मोनोब्ला बेनि एपइन्टमेन्टखौ केन्सेल खालामनानै होनाय जागोन। दिल्लीनि सासे सुबुंखौ मोन 10 सनानि बिस्कुटजों लोगोसे हमनो हादों। गभर्नमेन्ट रेलवे पुलिस एबा जिआरपिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। मैया एबा 24 मे खालि गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशनाव काजिरङा एक्सप्रेस ट्रेननिफ्राय मोन 10 सनानि बिस्कुटजों लोगोसे बिकास गयेल मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादों। बे सुबुंखौ दिल्ली रहिनीनि थागिबि होननानै मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिकास गयेलआ बे आयेननि बेरेखा सनाखौ पल्टन बाजारनि साखाथियाव सासे सुबुंनिफ्राय लादोंमोन। मिथिनो मोनबावदों दि बिकास गयेलआ बे आयेननि बेरेखा सनाखौ लानानै दिल्ली फारसे थांनो नाजानाय समाव जिआरपिनि मावफारियाफोरा हमनो हायो। चिरां जिल्लानि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय पिएमएमएसवाइ 2021-22 नि आसनिनि गेजेरजों बाय'फ्लक सिस्टेम ना फिसिग्राखौ बेखेवबाय। बे आसनिखौ चिरां जिल्लानि फिसारि डिपार्टमेन्टआ मैया बेनिफिसियारि संगिता दासनो गिबि खेब हरनानै बेखेवना होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव फिसारि डिपार्टमेन्ट सेनियर इन्जिनियार मुकल शर्मा, जुनियर इन्जिनियार अमृत दास आरो काजलगांव ब्लकनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। इन्जिनियार मुकल शर्माया फोरमायनाय बायदिब्ला, बे बाय'फ्लक सिस्टेमजों ना फिसिनाय राहाखौ चिरां जिल्लायाव गिबि खेब बेखेवनानै होदों। बे गोदान आदबजों नाखौ मोन 7 रिंआव फिसिनो हायो आरो गासै 5,000 निबो बारा नाखौ फिसिनो हानायनि सुबिदा दं। बे गोदान आदबजों ना फिसिनाया गावखौ सासे मुलाम्फा गोनां ना फिगिरि खालामनो हानायनि सुबिदाखौ मोननो हागोन होननानै इन्जिनियार मुकल शर्माया बुंथियो। टंलानि न'नै रेल दालांनि गाहायाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। मैया फुंनि समाव टंलानि न'नै दैमानि रेल दालांनि गाहायाव बे सिनाय मोनै सुबुंनि देहाखौ बोखांनो हादों। जायगानि सुबुंफोरा गोथै देहाखौ नुसननानै रेलवे बिफाननो खौरां हरो। लोगो लोगो बे खौरांखौ मोननानै रेलवे पुलिस आरो मेजिस्ट्रेट लकास बैस'आ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। बेनि उनाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ आनजाद खालामनो थाखाय थोंजों अदालगुरियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो हादों।
आसाम सरकारा दिनै एबा 25 मेआव थिसनथाइलाइ राननाय हाबाफारि खुंगोन। गुवाहाटीनि खानाफारा भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव खुंनो लानाय बे हाबाफारियाव आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफाननि थाखाय सायख'जानाय सा 44,703 बिजाथिफोरनो थिसनलाइ गथायगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनलाइ रानगोन होननानै दिसपुरनि जनता भवननिफ्राय मिथिहोदों। बबेखानि मिरु नखर मन्थ्रि अमित शाहयाबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला 44,703 सा बिजाथिफोरनि गेजेराव सा 11,048 बिजाथिफोरखौ थामथि थाखोआव थिसनथाइ होगोन। आसाम पुलिसाव सा 1,279, रेडिअ' अपारेटराव सा 553, अर खोमोरग्रा बिफानाव सा 39 थिसनथाइ होगोन। बेबायदिनो हमगार्ड बिफानाव सा 307 सोद्रोमाफोरखौ गोदानै सोदों। जोबथेसालि बिफानाव सा 301, आबखारि बिफानाव सा 222, फरेस्ट बेटेलियनाव सा 2,720 सोद्रोमाफोरखौ सायख'दों। सावस्रि बिफानाव गोदानै सा 5,281, सोलोंथाइ बिफानाव सा 704, कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै सा 421, सेकेन्डारि टिचार महरै सा 2,332, पन्चायत आरो रुरेल बिफानाव 1,000निबो बांसिन बिजाथिफोरखौ थिसनथाइ होगोन। रायजो सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव गासै 44,703 बिजाथिफोरखौ गोनां जानाय बायदियै राननाय जादों। मख'नो गोनांदि दिनै 44,703 बिजाथिफोरखौ साख्रिनि थिसनलाइ होनायनि उनावनो आसाम सरकारा 1 लाख साख्रि होनो खोथा होनाय बायदियै 88,000 मासियाव थिसनथाइ होनाया आबुं जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।